दिनै बेखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय। कसुगाव समस्तिनि सिङाव दिनै बिनिनो हाबाफारि जादों आरो बेवहाय जोंहा जेसेबां जोंनि मोनबा गेरेन्टिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोर माने मा होनो हिताधिकारि जायफोर बेनिफिसियारि बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। बेवहाय जोङो सेरेमनियेल डिस्ट्रिबिउसन हिसाबै जों माखासेखौ डाइरेक्ट रानबाय आरो माखासेफोरनिया बेक्तिगत डाइरेक्ट बिसोरनि एकाउन्टआव दिनैनिफ्रायनो हाबसिगोन। बे थालांबावनायनि खोथा नङा, दा जोङो पर्यायक्रमे मावदों। देग्लाय नैबे समस्तियाव जोङो 100 जन लाइमोनफोरनो होदों आरो अहा बोसोराव जों हयथ'बा 150 जन जों होगोन। ओरैनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दा जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रि बिथाङा दाख्लै फोसावलांदों जे बिटिसिनि थाखाय लाइमोनफोरनि जौगाखांनायनि मुङाव गासै 15,000 जन मानसिनो सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख करि थाखा होगोन। दा बेखौ नायोबा जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय 15,000 आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो आलादा भाबै लानानै निस्सय जोङो फैगौ बोसोराव आरोबाव जायफोर दिनै थालांबाय बिसोरनो होनो हानाय रोखोमै देग्लाय 100 जन होदोंबा खालमासि जोङो 200 जन होनो हानायनि बे मोनसे जोंहा पलिसिया दङ। बेखायनो जायफ्रा दिनै मोनाखै थालांबाय बिथांमोनहा साननानै लानो नाङा जे जों आरो भबिष्यतआव मोनला। बेखायनो बिथांमोनहा खालमासि गासैबो मोननायनि बे राहा लामाखौ जोङो खालामदों। न'खराव बेबायदि सानै सानै मोननाय खोथा गैया। भुलबशत' बहाबा जुदि सोरनिबा नामा सानै ओंखारदोंबा बेखौ जोङो दानफिनजोबनाय जादों। बेखौ जोङो सोदांफिनदों आरो न'खरसेयाव जों सासेल' दोननाय जादों।